आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीण आरो स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव फेज 2 टयलेटनि बिग आपडेट लाबोनाय जादों। बे आपडेटफोरानो जाहैबाय जाय बिथांमोना 2024 आव प्रधान मन्त्री आवास योजनानिफ्राय नोंथांमोना पाक्कानि न' मोननो हागोन। जुदि नोंथांनि नामा भेरिफाइ जादोंना जायाखै नोंथाङा बेखौ नायग्रोना लानांगोन। जुदि नोंथांनि नामा VCDC वाइसआव नोंथांनि नामा जुदि भेरिफाइ जानानै दंब्ला नोंथाङा बे 2024 आव नोंथाङा न'खौ लुनो थाखाय नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय नोंथांनो रां होगोन। जुदि नोंथांनि नामा भेरिफाइ जानानै दं नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो जोङो दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। आरो स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव जाय बिथांमोना फेज 2 टयलेटखौ एप्लाइ बानायनानै दोनदों नोंथांमोना बे टयलेटखौ मोननो थाखाय मोनसे खामानि मावनांगोन। बेनि खामानिया सोलिबाय दं। नोंथाङा मा खामानि मावब्ला बे टयलेटखौ मोननो हागोन जोङो बेनि सायाव A to Z डिटेल्सआव नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायगोन नोंथाङा प्रधान मन्त्री आवास योजना न'नि थाखाय जुदि नोंथांनि स्टेटासा भेरिफाइ जादोंना जायाखै नोंथाङा नायनो थाखाय गिबियावनो नैबे पेजाव फैनांगोन। आङो नैबे पेजनि लिंकखौ भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होना दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै नैबे पेजाव फैनानै नोंथाङा गावबागावनि VCDC वाइसआव नोंथांनि नामा भेरिफाइ जानानै दंना गैया नोंथाङा न'खौ मोननो हागोन ना हाया नोंथाङा नायनानै लानो हागोन। गिबियावनो नोंथाङा बे पेजाव फैनानै नोंथाङा नैबे आवास सफ्ट नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा रिपर्ट नोंथाङा नैबे रिपर्टआव थुनांगोन। जोङो बे रिपर्टआव थुबाय। रिपर्टआव थुनाय लोगो लोगोनो दानिया बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनांगोन आरो बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों F नाम्बाराव नोंथाङा F नाम्बारनि नैबे 3 नाम्बाराव थुनानै होनांगोन। बेनिफिसारि रेजिस्टार एकाउन्ट फरजिन एन्ड भेरिफाइआव नोंथाङा थुनानै होनांगोन। नैबे 3 नाम्बाराव F नाम्बारनि 3 नाम्बाराव नोंथाङा थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव गिबियावनो नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। जों बेयाव आसामखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ मोनसे सिलेक्ट बानायनांगोन। जों बेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि ब्लकखौ सिलेक्ट बानायनांगोन। जों बेयाव मोनसे ब्लकखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि VCDCखौ नोंथाङा सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव मोनसे VCDCखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा बेखौ माइनास खालामनानै नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन। जोङो बेयाव बहायना होनोसै। जोङो दानिया बेयाव केपसाखौ बहायबाय। दानिया नोंथाङा नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन। जोङो बे साबमिटआव थुनानै होबाय। साबमिटआव थुना होनाय लोगो लोगोनो नोंथांनि बेबायदि स्टेटासा बेबायदि गोदान लिस्टनि नामखौ नोंथाङा बेयाव नुनो हागोन। नोंथांनि बेयाव रेजिस्ट्रेसन नं नोंथांनि रेजिस्ट्रेसन नंखौ नोंथाङा नैबेयाव नुनो हागोन। आरो बेनिफिसारिनि नेम जायनि नामाव न'आ फैदों बेयाव बे बेनिफिसारिनि नाम गोदानखौ नोंथाङा नायना लानो हागोन बेबायदि। आरो मा बेंकखौ नोंथाङा होदों नैबेयाव बेंकनि नामखौ नायनो हागोन। नैबे बेंकआव राङा हाबगोन। दानिया नोंथांनि स्टेटासा बेबायदि भेरिफाइ खिथिनांगोन। बेयाव भेरिफाइ खिथिनायफोरा 2024 आव नोंथांमोना प्रधान मन्त्री आवास योजना ग्रामीणनिफ्राय नोंथांमोना पाक्कानि न'खौ मोननो हागोन। नैबेयाव जाय बिथांमोननि एकाउन्टनि नैबे स्टेटासा बेबायदि लांदां देखायदों बेबायदि बिथांमोना मोननो हानाय नङा। नोंथांमोना बेबायदि गोदान भेरिफाइ लिस्टखौ नोंथाङा बेबायदि चेक खालामनानै लाबानो जाबाय थाबैनो। जुदि नोंथांनि नामा नैबे नोंथांनि VCDC वाइसआव बेबायदि खिथिदों नोंथांनि गासैबो डाटाया बेबायदि भेरिफाइ खिथिदों अब्ला नोंथाङा थाबैनो नोंथांमोना न'खौ मोननो हासिगोन। जोङो दानिया नायगोन स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव जाय बिथांमोना टयलेट एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोना बे टयलेटखौ मोननो मा खालामनांगोन जोङो बेनि डिटेल्सखौबो नायदिनि।
जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिङाव फेज 2 टयलेटखौ नोंथांमोना बानायनानै दोनदों, नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगोन। नोंथांमोना बे नोंथांनि स्टेटासखौ गिबियावनो चेक खालामग्रोनांगोन। चेक खालामनो थाखाय नोंथाङा नैबे पेजाव फैनांगोन। आङो बेनि लिंकखौबो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आङो लास्टआव नोंथाङा मा खालामबा नोंथांमोना टयलेटखौ मोननो हागोन, जोङो बेनि A to Z डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा टयलेटखौ ओरैनो एप्लाइ खालामनानै दोनबाल' जानाय नङा, मानो होनब्ला गोबां मानसिफोरा टयलेटखौ एप्लाइ बानायनानै दोनदों। नोंथांमोना अफिसाव बेखौ भेरिफाइ खालामनांगोन। नोंथांनि ब्लक बा नोंथांनि एग्रिकालचार अफिसफोराव नोंथाङा थांनानै भिजिट खालामनांगोन नोंथांनि स्टेटासखौ लानानै। नोंथाङा बे स्टेटासखौ गिबियावनो डाउनलड खालामनानै लानांगोन। डाउनलड खालामनो थाखाय नोंथाङा नैबेयाव फैनांगोन। नोंथाङा नैबेयाव थुनांगोन एप्लिकेसन फर्म फर IHSL। नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा रेजिस्टार खालामनाय समाव जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। नोंथांनि OTPखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। OTP फैगोन बेयाव। दानिया नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबेयाव साइन इन खालामनो हागोन। जों दानिया बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया जोङो बेयाव OTPखौ बहायबाय। नोंथाङा नैबे साइन इनआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे साइन इनआव थुबाय। दानिया नोंथाङा बेबायदि नोंथांनि स्टेटासाव बेबायदि नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन। नोंथांनि बेयाव गासैबो नोंथांनि डाटाखौ नुनो मोनगोन। नोंथाङा नैबे 3 डटआव थुनांगोन। जोङो दानिया बे 3 डटआव थुबाय। 3 डटआव थुनानै नोंथाङा नैबे भिउ एप्लिकेसनाव थुनांगोन। जोङो बे भिउ एप्लिकेसनाव थुबाय। बेयाव भिउ एप्लिकेसनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा खैजोन मानसिनि बेयाव एप्लाइ बानायदों, नोंथांनि बेयाव गासैबो एप्लिकेसन नं आरो रिसिप्ट नैबेयाव डेटखौ खिथिगोन। नोंथांनि स्टेटासखौ बेयाव बेबायदि खिथिगोन रिसिप्ट। दानिया नोंथाङा नैबे ट्रेक स्टेटासाव थुनांगोन। जोङो बे ट्रेक स्टेटासाव थुबाय। दानिया नोंथाङा नैबे डाटाखौ नोंथाङा बेखौ लानानै नोंथाङा नोंथांनि VCDC लेभेल बा ब्लक लेभेलाव नोंथाङा बेखौ नोंथाङा खोथाहैनांगोन। अब्लासो नोंथाङा टयलेटखौ मोननो हागोन। बेनि भेरिफाइआ दा सोलिबाय दं। नोंथांमोना बेखौ बानायबानो जाबाय। नोंथाङा बेखौ थाबैनो मावनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।